फाग्ला मेगन बेलाय देलें देलें सिख्ला नुबोलानो नोजोर नांनाय मा आवसाव आवसाव गोसो बेलाय जारौ जारौ सिख्ला नुबोलानो मेजेर लानाय लाया लाया लागोना जाया जाया जागोना आयै सयथि गदां गदां सिख्ला नुना गोसोआसो गलिलांबाय आयै सयथि बालें बालें सिख्ला नुना बिखायावसो जिलिर हाबाय लाङाब्ला हामथारगौ बैसोआलाय बेनो बियै थाब्ला हामगौ महरालाय बोराय लाङाब्ला हामथारगौ बैसोआलाय बेनो बियै थाब्ला हामगौ महरालाय फेसबुकाव नुनानै इन्सटाग्रामाव नुनानै गोसोआसो आउट कन्ट्रल जाद्ला लांबाय फेसबुकाव नुनानै इन्सटाग्रामाव नुनानै गोसोआसो आउट कन्ट्रल जाद्ला लांबाय मा फाग्ला फाग्ला मेगन बेलाय देलें देलें सिख्ला नुबोलानो नोजोर नांनाय लाङाब्ला हामथारगौ देहायालाय रानलाङाबा हामथारगौ सोलेरालाय सेरेद लाङाब्ला हामथारगौ देहायालाय रानलाङाबा हामथारगौ सोलेरालाय गौरां पार्कआव नुनानै रिल्स बानायनाय नुनानै मेगनासो आउट कन्ट्रल जाद्ला लांबाय गौरां पार्कआव नुनानै रिल्स बानायनाय नुनानै मेगनासो आउट कन्ट्रल जाद्ला लांबाय मा फाग्ला फाग्ला मेगन बेलाय देलें देलें सिख्ला नुबोलानो नोजोर नांनाय मा आवसाव आवसाव गोसो बेलाय जारौ जारौ सिख्ला नुबोलानो मेजेर लानाय लाया लाया लागोना जाया जाया जागोना आयै सयथि गदां गदां सिख्ला नुना गोसोआसो गलिलांबाय आयै सयथि बालें बालें सिख्ला नुना बिखायावसो जिलिर हाबाय ओमफ्राय एसे ओरै जागोन बुस्थुआ ओरैहाय बिनि उनाव होमबा नों सानना नायदो खनसेनो बे वान टेकआवनो बेनिफ्राय फैनानै डाइरेक्ट अनिल खारबोनायसिम बिसिम मोननांगोन बुजिबाय दा जाया जाया जागोना आयै सयथि गदां गदां सिख्ला नुना गोसोआसो गलिलांबाय